Video dalalabayahay. So hello guys, welcome back and I'm so glad video gasu bona जाफिनलायबाय मा खालामनो आरोना भिडिअनि थाखाय टाइमखौनो होनो हाथारला आरोना भिडिअ हगारनो सानबाबो हगारनो हाला माने एकदमबारे खेथियाव नांबाय थानो गोनां जादों आरोना आंनि लुसियानो फोथा फोनना दङ आरोना आंनि उनावल' खाथबबाय थायो फट'शुट खालामनो फट'शुट खालामनो थाखाय देलायगासिनो आरो खिन्थु मा खालामनो आरो साइजखौ नुवाबा बुजिजेनो आंनि साय 5 बोसोरसो बैसो गिदिर नुखायो ओमफ्राय नै सिबिंफोरनो आरोना एखे फिथा लावदुम गाबोन समनिया जागोन दैदेंगे बननायाथ' खमसे खम बोसोरसेयानो जागासिनो आरोना ओमफ्राय दाबो कमप्लिट जायाखै जानुवारिनिफ्रायसो जायोना आरोना बोसोरसेयानो जाबाय होनना हमना लाबाबो जायो आरो जेब्ला जाहानि फिसाजोखौ मोनाखैमोन ना जाहानि फ्रेस मिटाखौ मोनाखैमोन बे समावनो बानायनायमोन आरोना इयो थांनाय बोसोरनि जानुवारिफोरनिफ्रायनो बानायनाय आरोना ओमफ्राय कमप्लिटथ' जाबाय ओमफ्राय दैखौ हगारथ'नाय जायाखै मिरि हिन्जावफोरा माबोरै बन बाननो हायो नायना ला नै खर'आव इमान बुरजा बुरजा आयौ मानि नांगोन बिसोरखौ इमान बुरजा बन खर'आव ओमफ्राय नोंथांमोना आरोना जिमान बुंबाबो आं जिमान माबाबाबो नोंथांमोना मानिला आरोना कुइसन खालामनायखौ दासिमबो गारलाना आरोना कुइसन आंनाव मानि थाखाय सोंबाय थायो आंनाव कुइसन सोंनानै जेबो लाब मोना आंनिफ्राय एन्सार नोंथांमोना मालाबाबो मोननाय नङा मानोबा नोंथांमोननि कुइसननि एन्सारा आंनाव गैयानो जुदि नोंथांमोननि कुइसननि एन्सार आंनाव थायोमोन ना अब्ला आं बे कुइसननि एन्सारखौ आवगोलनो होबायमोन दा बुङो गोबाङानो इमान थाबनो हिन्जाव गदाय लाबाय होननानै आं हिन्जाव गदाय दाबो लायाखै आरोना नोंथांमोना जास्ट मा सानो सानबानो जाबाय नों आंनि हिन्जाव गदाय हा नोंसोर गावबा गावनाव सोंना लाबानो जाबाय आरोना इयो आंनि हिन्जाव गदाय नङा होनफिनना मा होनदोंमोन आं रोङा आंखौ फोरोंलाय देना बेथे मा होनदोंमोन लाजिबायसो लुसि बाबायानो आरो दयथ' बुंखाबाय आङो बेफोरबायदि नोंथांमोना बेलेगखौ बडि सेम खालामबाय थानो जेबो दरखार गैया आरोना जाय ब्रें ब्रें थायो मोख्रि बायदि थायो माबोरै थायो बेनिसो गोसो मानो होनबाथाय बडि सेम खालामनाया बिराद गाज्रि आरोना समाजखौ बिराद गाज्रि गुबुंले खालामग्रा होनबाथाय बडि सेम सोरबा लोदो रांख्रेब नायनो मोजां मोख्रा बायदि असाइस वासाइस जि जायो जा बे इसोर दाना हरखानायखौ रावबो सोलायनो हाया बेनिखायनो जाय बुं थायो ना मा थायो बेनि गोसो लुचे बोरदाय दाबोरो दाइरडा उन्दुगासिनो दं थांलाय नायलाय थुमफु बे न' सिङाव दं जाना दाइरडा दाल' फोना दोनबाय थायो आरोना नोजोर नांगोन होननानै फोथा फुननानै दोननाय जायो आरोना नोजोरबो नांनो हानाय आंना सनाफोरखौ नेव लानो थांदो खोथा न' लांदो दानि मावजिखौ लांनोसै नामा निहु लां न' लांला जाया हामा ना सैमाफोरा जि सोबा जायोमोन मावजि थाव मावजिया सोबाखायो माने दे एकदम बेयो नै खाथियाव दोनलायबाथाय सोबायो माने खारोमोन ओमफ्राय इसोर गिनानै गिखायो आरोना मावजिनि खाथिजों थाखाय माने सैमाया सोलाबदों नोंखो ओमफ्राय नोंथांमोना गासैबो बुंगासिनो आरोना भिडिअनि क्वालिटिखौ एसे मोजां लाबोनो थाखाय नाजादो आरो जानुवारिफोरनिफ्राय मोजां क्वालिटि फैसिगोन आरोना निउ इयारनिफ्राय मानो होनबा जानुवारियाव एसे दामि मबाइल लानो सानदों मानो होनबाथाय बे केमेरानि क्वालिटिया मोजाङानो आरोना बेना खिन्थु बिराद मावो आरोना स्टेबलाइज गैया नालाय बिराद मावो केमेराया बेनि थाखायनो एबार केमेरा मावै लानोसै नायनोसै मा मबाइल लानाय जायो मा नांगोन नोंनो मा नायदो मेथाइ नांगोन उनाव नों मा देखायदोंमोन दहाय हा मा देखायदोंमोन मा देखायदोंमोन खिन्थादो जे दुस्थ' खालामा नैयो मा देखायदोंमोन फैलाय सना फैलाय फोथा फुन न'आव थायै बरिं मोननानै खारै बोरायनि केम्पआव फैबाय आरोना जों दा ओइथिं दङ खारै बोराय माने आबौ आरोना नारें दुमब्रा लादो इथिं सिस्टारा नारें दुमब्रा मैगं थाइगंबो गायदोनो ओमफ्राय मैगंफोरखौ मोनबाथाय एसे लांसै बोरायनिफ्राय बिनानै बेसर गायदोनो ओमफ्राय लाफा गायदोनो मुला गायदोनो नायनोसै मा गायदो बाजार बारा गोजान नंखाया आरोना जोंनिफ्राय 3 किल'मिटारसो जागोन खोमा आरोना गोजाना ओमफ्राय इथिं आरो खाथिसिन नै ओमफ्राय खारै बोराय माने जोंहा आबैनि फंबाय आरोना आबौ जायो ओमफ्राय बेनि बेसर बागाना बेनो आरोना बारा गायाखै नै खेथि नुनाय बेखौनो आरो बेनोमोन आरो इसोरनि आबौलानि माइखौथ' हाखांजोब्बाय माइयानो गैला माइ हाखांजोब्बाय ओमफ्राय नैथो मारा नानो गोनाङा माइखौ जमा खालामनानै नै मारा नागोन नै मुलाफ्रा बेसरबो दंफायो आरोना लोगोसे लांनांसिगोन दिनै बोरायनिफ्राय मुलाखौ
बयलारजों जानो ओमफ्राय आखायाव लादो सबाइ गोथां जाहोलांगासिनो आरोना सबाइखौ ओमफ्राय नै फैयै मोनफैबाय दा बा नायनांसिगोन खारै बोराया न'आव दंना गैया केम्प माने पजायाव आरोना फोरबोदोंमोन आरोना सिगाङाव लाव साव गायोमोन आजिखालि गैला बिराद खम जाबाय बे जायगायाव सिगां बेरायनो फैबाय थायोमोन मैथाखौसो लाना बेरायनो फैबाय थायोमोन आरोना दानाबा गैला नालाय मैथा फैनो मोनला बेनो जाहैबाय खारै बोरायनि केम्प माने फजा ओमफ्राय माइया ओइ नानो गोनां आइथिं बिराद बुजादों आरोना नोगोद दंखायो बा मा दं मा गैया इसोर नायग्रोदो बा जागोन बानलु नागिरदो संख्रि नागिरदो मानो होनबा नारेंखौ जानांगोन नालाय बेनो उन्दै बोराया ओमफ्राय थिं आनारस थाइसे दोङो आनारसबो मोनजासिगोन नै आनारसाबो जाख्ल'नायसो गैलालै थैखाबायलै जाख्ल'नाय आनारस नै माइ नुदोंना बेफोर जाहैबाय खोथियानि थाखाय आरोना इखो खोथियानि थाखाय नागोन थाबनो लेमदोलै जानो लुगैसोबाय मालिकानो गैया आरोना न'आव खारै बोराया गैया आं माला जाया होनना बुंखो दे माला होनाखै दहाय बे जायासो होनबाय थादोंमोन ने रानि दा मा होनखो जानो लुगैलायबायानो सानैजों मिलायना थगायलायबायलै गोनना आं मानोबा जायाना आं ओरैसो बुंखादो जायाना आं खुदैयानो थफ्लासे गनानै दं बे दा मा दानोबा नारेंआ रेडि जाबाय आंथ' जाया आरोना खुदैबो अखायाखै आंना नायनोसै र' साला नोंसोरनो जा नोंसोरनि दिनसै नोंबो जादो गोसोमसो नुबाय माथो बानलुआनो गोसोम खामो नालाय आरो गोखैथार जायालै जायाबा बाबथि गैया नों बायदिया जाया होनदों आङो जाया सामस बानना जागौमोन आं आलुसाथार एकदमबा साराम नांलायदो आरोना वाव जाजोब्बाय देन्जार बानलु गोसाखादो आरोना बाबि गुफुर जा गोसोम जानो आंनि गोसो बियो आंनिसो मोजां जा गाज्रि जानो आंनि जागोन आंसो संसारखौ जेराव थाङा मानो फट' रिल्स हिन्जावफोरनि आखुबाथाय बेनो इयालाय बेसरानो माबा नोङा माबोरै बानायगोन इयालाय मानसिनि जेबो थोआनो ओइ सै अफ खालाम ओइ थांगासिनो आरोना ओमफ्राय नै फैगासिनो आदाया इसोर नोंखौनो आदा होनबाय आं हालावरावनो हेलौ लोगोफोर नै थांगासिनो दानाबा फट' सट' साफायखांबाय रिल्सबो बानायखांबाय बोरायनि केम्पआव जाखांबायबो दानाबा न'आव थांबाय थानोसै माने एसे टाउनाव थांना फैनि माने टाउन माने जोंनि देगाबाम टाउन आरोना बारा गोजान जाया ओजा थांनानै बयलार आथिं खर' लानानै फैनोसै जानो लुगैदो आरोना दानो थांसै जागोन जाया जाया नोङो आंनो जागोन खिन्थु लायनो नागिरदों नङाबा थांगोन आङो गोरनियावलाय मागोन दे नों दाना दोनखानाय रुफाया बेखौनो गानदां खिरा होलायनानै गानबोदोंसो आं खेराखौबो दहाय जि गिदिर गिदिर गानदों आयु माबा गबायहाय हा मानसोयो बेबायदि आंनो खेरा गानहोयो आरोना बियो ओमफ्राय साना बाबथारसिगोन आरो नायथों बारा गोबाव गैला सानखौ मोननै नुलाय आं थ' थाबाय थानोसै आवगोल दंफां लाइफां ग्रोम ग्रोममोन दा पुरा लांदां जाजोब्बाय आरोना नै बेयो जोंनि आवगोल स्कुलमोन आरोना आं बेहायनो फरायनानै देरबोबाय दंफां लाइफां सारि गैला दानाबा खत्तम इथिं नायबाय इथिं लंटं इथिं नायबाय इथिंबो लंटं ना लानाया थोदिया माने आरो दखानाव फैनानै दावदै जाफिनबावबाय नायलाय गरम ना दावदैया मा जानो फैसायानो लाब्ला फैसायानो गैला माल माथा बेदर सेदर लानानै खत्तम जाले जा नोंनि दिन दानाबा मोनानायखाय राज फुजा थांनो ओंखारबाय आरोना माजबारियाव दंबा आयु रायकस बायदि नुखायो बिमा बुरिखौ ओइ दुस यारथ' मबाइल ना एनिटाइम मबाइल सलायगोन इयो देलाय जुबाय मालायफ्रा नै अ इथिं जोंना बडि बिल्डार फाया फैदों ना
बिरसिबदो नामा अ बिरसिबाखै माथो बिरसिनाय हेडसो नुदोंमोन आं नामा थावदांसिमोन खानायाथ' जायलाला फैजोब्बाय नै राजपुजानो होद मा मा बुस्थु मबाइलसो गोजांनाय मोनसे होननाय बेनाव जिनिसा गैया आरोना नाय जोङो माबोरै सुइटार गानना लादो नै सुइटार गानना लादो बयबो सुइटार गानजोबदो दै बयबो सुइटार गानजोबदो खिन्थु सुइटार गाना माने ना ब मालाय देखायदो ना मा जाखो टाटा बाय बाय सी यू नेक्स्ट एपिसोडआव नुगोन नोंथांमोन फाइनेल एपिसोड नङा नाय जाम्बा ट्रेलारसो सिखौलाय मा खालामनांगो मेगनाव जोंख्लाबदो माथो मावजि बायदि नोंनोथ' नाङाना एहे नोंनाल दं सानदों आंनाव दं नै पुरना आंनाबो जि देलै नोंसोरनि देसै आंना मार्क्स गैया आंना मार्क्स गैयाबा बेफोरबायदि जायो आरोना आंनो मालाय बायदि मार्क्स नाङा इसोरनानो देन दे नोंसोरनानो देन नोंसोरना मार्क्स जोंना हरब्रा ओंखायनो जों गानदो मास्क स' लोगोफोर नै गेटआव मोनफैबाय आरोना राजपुजायाव आइमोना मोनफैथ'वाखै जों बाइकजों फैग्रोबाय लाइफआव फार्स्ट टाइम माजरबारि घाटआव फैफेरदों आरोना दिनैसिम आं राजपुजा नायफेराखै बेनो फार्स्ट टाइम दिनैसिम राजपुजा नायफेराखैमोन आरोना बेनो राजपुजा फार्स्ट टाइम एबार बिराद गोजान आरोना 44 किल'मिटार जायो जोंनि न'निफ्राय तामाम गोदोर जायो होननाय खोनादों माबोरै जायाखै माबोरै जाया दिनैसिम बेरायफेराखै आरोना नायग्रोनोसै माबोरै जायो माबोरै जाया Ini mating berenang dasung bayi sekoi, nilai mating berenang ni. Pisa dengar, nilai akan. Dasu sobi kadar naik sih. Hey, salam, hey. Berapa mana utang ke? Hah? Sebenarnya obat tangga gema bayar, nana kena munda. लाइन में नीचे राहुल भाई आज जागरण राहुल भाई लाइन में नाम जाकर